धेमाजि जिल्ला गगामुख हालामनि थराजान दुनागुरियाव 7 साननि हाबाफारिजों श्री श्री भगवत महापुराण सप्ताह महाजयग'आ दिनैनिफ्राय जागायबाय। हिन्दु धोरोमारि गर्खा सुबुंफोरा थराजान दुनागुरियाव दिनैनिफ्राय 7 साननि गुबुन गुबुन हाबाफारिजों महापुराण सप्ताह महाजयग'खौ जागायबाय। 7 साननि हाबाफारि बायदियै गिबि सानाव दिनै फुंनि 8 रिंगायाव गाहाय सायनासालिखौ बेखेवना होयो आफादगिरि अर्जुन छेत्रीया। श्री श्री भगवत महापुराणनि थां फै गेटखौ बेखेवना होयो रुद्र छेत्री। 8:30 रिंगायाव हाबाफारिनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो रुद्र छेत्रीया। दुनागुरि गेजेर फरायसालियाव 9 रिंगायाव बिफां फुलिखौ गायजेनो फोरोंगिरि गंगा बाहादुर छेत्रीया। 9:30 रिंगायाव आलासि जिरायसालिखौ बेखेवना होयो चन्द्र गौतमा। लोगोसे जियाधल दैमानिफ्राय गोथार दैखौ लाबोयो फुजारि बिष्णु कमल छेत्रीया। मख'जाथावदि बे 7 साननि मेहेरगोनां हाबाफारियावनो ओनसोलनि हिन्दु धोरोमजों सोमोन्दो थानाय सानफ्रोमबो 5000सो सिबियारिफोरा बाहागो लागोनखौ मिजिंथिदों। लोगोसे बिथांमोना बे हाबाफारियाव लैहोर लैहोर बाहागो लाफैनो बयखौबो खावलायहरदों। गगामुखनिफ्राय बिमल गयारिनि खौरां, बड'लेण्ड बुब्लि। আজি আমাৰ এই ভাগৱত আয়োজন হৈছে, এই জলযাত্ৰাৰ প্ৰথম আৰম্ভ। গতিকে ভুক্তি মুক্তি প্ৰাপ্তিৰ বাবে এই অঞ্চলত বৃহত্তৰ জয়ৰামপুৰ অঞ্চলৰ বাসিন্দা, ধুনাগুৰি, তাৰাজান, শান্তিপুৰ, পাণবাৰী আদি সকলো অঞ্চলৰ বাসিন্দাই মিলি এই আয়োজন কৰিছে। এই ভাগৱত পাঠ মানে ভাগৱতৰ তাৎপৰ্য কি হ'ল, ভাগৱতে সকলো জ্ঞান দিব পৰা যায়। গতিকে ভাগৱত আয়োজনৰ দ্বাৰা এই অঞ্চলবাসীৰ উন্নতি, আশু আৰোগ্য সকলো ফালৰ পৰা জয় জয় ময়ময় হৈ ভাতৃত্ববোধেৰে থাকিব পৰা এটা অনুষ্ঠান। গতিকে এই অনুষ্ঠানত সকলো আহি ইয়াত উপস্থিত হৈ ভাগৱত পাঠ শ্ৰৱণ কৰি জ্ঞান আহৰণ কৰি নিজৰ মন শান্তি কৰিবৰ বাবে মই অনুৰোধ কৰিছোঁ। গতিকে এই চেনেলৰ পৰা সকলোকে আহ্বান কৰিছোঁ আৰু এই চেনেলকো আমি বহুত বহুত ধন্যবাদ, আশীৰ্বাদ প্ৰদান কৰিছোঁ। আপোনালোকৰো প্ৰচাৰ প্ৰসাৰ অধিক হওক আৰু আপোনালোকৰো এটা ভাল প্ৰচাৰৰ এটা সুবিধা পাই থাকক, এই কামনা কৰি চুটি বক্তব্য ইমানতে সামৰণি কৰিছোঁ। সৰ্বপ্ৰথম আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছোঁ। আজি আমাৰ ভাগৱত পুৰাণ, শ্ৰীমদ ভাগৱত পুৰাণৰ আজি ফাৰ্ষ্ট দিন। আজি 22 মাৰ্চ 2024 তাৰিখৰ আজি ফাৰ্ষ্ট দিন, 7দিনীয়া কাৰ্যসূচী। তাৰপিছত আমি আপোনালোকে আহি আমাক সন্তুষ্ট হৈছে। আজি আমাৰ জলযাত্ৰা, আজি আমাৰ ধুনাগুৰি তৰাজান কীৰ্তন সমিতি হৈ ভাগৱত পুৰাণ স্থাপন কৰা হৈছে। গতিকে আজি ফাৰ্ষ্ট দিন, আজি জলযাত্ৰা আৰম্ভ কৰা হৈছে। আজি আজি জীয়াঢোল নদীত আহি আমি জলযাত্ৰা লৈ আমি আমাৰ মণ্ডপত বহাই শ্ৰীমদ ভাগৱত পুৰাণৰ উপলক্ষে আমি ভাল সন্তুষ্টৰ কাৰণে, সমূহ ৰাইজৰ কাৰণে সন্তুষ্টৰ কাৰণে আমি এইটো আজি উদযাপন কৰা হৈছে। গতিকে আমাৰ পণ্ডিতে যি অনুমতি দিব, সেই ধৰণে আমি কৰি যাব লাগিব। ইয়াকে কৈ মই ধন্যবাদ। মই জনাম শ্ৰী অৰ্জুন। হ'ল কি, আমাৰ মান্যতা, হিন্দু ধৰ্মৰ মান্যতা বোলে সুদা ভৰিত স্পঞ্জ জোতা নিপিন্ধাকৈ আমি জলধাৰা নদীৰ পৰা পানী লৈ আমি ভাত পানী নোখোৱাকৈ জলযাত্ৰা লৈ পিনে আমি মণ্ডপত বহাই মেলি আমি ভাগৱত পুৰাণ সুস্থ মগেৰে শুনিবলৈ বুলি মই জানো। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथामेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथामेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना direct recruitment, third and fourth grade, railway, SSC, army GD, Agniveer, bank, police आरो टेट आनजादफ्राव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597, 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।